तारिख 4 बाजियाव नर्थ ब्लक माने नर्थ ईस्टनिनो माने होम डिपार्टमेन्टनि जॉइंट सेक्रेटारि पियूष गोयल मानगोनां बिथां आरो एडभाइजार एके मिश्र बिथांजों लोगोसे सिगनेटरि अर्गेनाइजेशन ABSU नि दैदेनगिरि फारियै दिपेन बर' लोगो आफादगिरि माने खोरोमदाव औवारि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारि आरो NDFB नि दैदेनगिरि फारियै जायख्लं बसुमतारि सिला बसुमतारि आरो आथिखालनि BTR नि EM रनजित बसुमतारि लोगोसे RD NDFB नि दैदेनगिरि मानगोनां अनजालु बसुमतारि लोगोसे दानसोरां बसुमतारि लोगोसे रिमोनलां माने मानगोनां बिथांमोनहा गासै गाबोन सावरायनायाव नुजाथिनो थाखाय बिथांमोना दिल्लीसिम रौना होदों। बे सावरायनाया बेनो जे जोंनि BTR राव थानाय माखासे दफाफोर बे दफाखौ एसे गोख्रै मावफुंनांगौनि थाखाय बियो मोनसे सावरायनायनि गेजेरजों बोरै जोंनि थाखानाय माखासे दफाफोर बेखौ मावफुंनायनि गेजेरजों जोङो जोंनि BTR नि जिखिनि मोनसे जौगानाय बेखौ जोङो थाबै मोनफुंनो हायो बे थांखिजों एकर्ड इमप्लिमेन्टेशननि बाथ्राखौ लानानै सावरायनो थाखाय बे आलोचनाया जागोन। गोजोन्थों होननानै साना बिथांमोना माबायदि स्ट्रेटेजि माबायदि पलिसि आरो मा थांखि लानानै दिनैनि मुहूर्तआव मा सानदों जों जेबो मिथिया। जों बिथांमोननि जिखिनि आन्दोलन बा बिथांमोननि मा हाबाफारि बेनि सायाव आं जेबो बुंनो सानाखै। सावरायनायजों लोगोसे सनितपुराव सावरायनाय बा गुबुन गुबुन जिल्लायाव सावरायनाय बियो जालांबाय थागोन। दिनैनि दिनाव लखिमपुराव जादों, दिनैनि दिनाव आरो गवालपारायावबो जादों, गाबोन धेमाजि सेमोनसाफुरियाव जागोन आरो बेबायदिनो 11 तारिखआव रङियाव जागोन। बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा आसामनि दाब दाब जिल्लाफ्राव बे हाबाफारिखौ लागोन आरो बेनि थाखायनो लागोन जे आसाम सरकारा दिनै सोलोंथायाव जिबायदि मोनसे केबिनेट मोनसे थांखि लानानै फैदों, जे थांखिया भाषानि बिरोधि, जे थांखिया बिजोंनि बिरोधि, जे थांखिया थाखानाय बर' मिडियाम बा असमिया मिडियाम सरकारि फरायसालिखौ इंलिश मिडियामाव माने बारहोनायनि बा सोलायनायनि जे थांखि बा थाखो 3निफ्राय जागायनानै साइन्स आरो मेथामेटिक्सखौ इंलिशाव फोरोंनायनि बा सोलोंनायनि जे थांखि लानानै फैदों बेखौ जोङो माब्लाबाबो जोङो गनायनो हाया। बे थांखिखौ जेन रायजो राजाफोरा मिथिथों, मिथिनायनि गेजेरजों सांग्रां जाथों आरो फैबाय थानाय समाव ABSU बर' थुनलाइ आफादा जे हाबा मावगोन बेवहाय रायजो राजाफ्रा सांग्रां जानायनि गेजेरजों खौसे गसंनायाव मदद खालामनाय मोनथों, बेबायदि मोनसे थांखि आरो नोजोरजों जोङो बे हाबाफारिखौ लादों। बेल' नङा जे जोंनियाव भेन्सार फरायसालिफोरखौ सरकारि खालामनाय नंला होननानै बेबायदि थांखि लादों आसाम सरकारा, नाथाय BTR गोरोबथानि गेजेरजों 6.3 दफानि गेजेरजों आसामाव थानाय मोनफ्रोमबो भेन्सार फरायसालि बर' मिडियाम बेखौ माने सरकारिकरन खालामनाय आरो BTR नि सिङाव बर' आरो असमिया मिडियाम फरायसालिखौ सरकारिकरन खालामनाय बेबायदि मोनसे थांखिया दङ आरो बे थांखिखौ मावफुंनांगौनि थाखाय आरसिजेन कमिटि मोनसेबो दङ। बे थासेयावबो दिनै क्लियार खालामनानै होआखै जे थारैनो आसामनि केबिनेट थांखि नो मर स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि माने स्टेन्डआ मा आरो बेजों मा बुजायनो नागिरदों जों बेखौ रोखा जायाखै। खालिबोल' जों बुजिनानै लादों जे नो मर प्रभिन्सियेलाइज माने गंसेबो भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जानाय नंला। बेनि थाखायनो जों बिनि हेंथायै खुद्रिनानै रायजो राजाफोरजों जोङो दिनै एवारनेस प्रग्राम आरो बे एवारनेस प्रग्रामाव जथेस्थ' जोंनि फोरोंगिरि गौथुम माहारियारि गौथुम बा जोंनि सानसुमै गोरों गोरा बिथांमोना जथेस्थ' माने सांग्रां मोनसे जादों आरो बिथांमोननि पजिटिभ मोनसे रेसपन्सआ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनो गोहो जगायदों जे फैबाय थानाय समाव हारि आरो राव रैखाथिनि थाखाय बिजों रैखाथिनि थाखाय गोख्रों खामानि मावनांगौनि थाखाय जों जथेस्थ' जोङो गोहो जोङो बा साहस बा बोलोखौ जोङो जिखिनि जोंनि रायजो राजा बा इन्टेलेक्सुयेलफोरनि रेसपन्सनिफ्राय जों मोननो हादों।